दाथ' आबैमोना जेबो बुङाखै आंखौ नाथाय जेब्लानिया मिथिगोन मादैमोनाथ' आंखौ जोबोद गाज्रि मोनगोन आंखौथ' थाहोनायबो नङा दाथ' मेहेराबो खिन्थाजोबनो हायासैना माबोरै खिन्थाबावनो आं बेयाव फैनो नाङामोन नाथाय फैना लानानैबो दा ओमफ्राय मादैमोनहा आदैमोनहा मिथिबा बेसेबां लासिंसिं जासिगोन जों आं मा बुंगोन जेबोखौनो फैयासै रावफोरानो मेहेराथ' बुंदों जेबो जाया नाथाय मारै जाया जानो मेहे दा मिथिबा नोंबो रायजासिगोन न आंनि थाखाय आं नोंखौ बेबायदि बोरै रायनायखौ नायनो हानो दे मेहेरखौ रायबोला आं बुंना लागोन जे आंनिनो गोरोन्थि जोब होननानै मेहेरनि दाय गैया होनना बुंगोन आं आरोथ' आङो गाबोनफोरनो ओंखारलांफिनगोन बिनिफ्राय हाथरखि ओइ फुजा खाथियाव ग्रोब फैबायलै नों जोंनाव एबारथ' गोबाव आलासि जानो मोनसिगोन ओमफ्राय देनाय बुंदो नों दायो कफि लोंनो ना साहा लोंनो जोंना आलासिया आफानाव ओमफ्रायो दाउ बिहरखाबाय आङो दाउ लकेल मेहेर नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंहा बेहाय गोसोआनो बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थाबाय आरो नोङो एकदम सिरिथा मेहेर नों सिरिथा होनब्लाबोथ' दानो जों खोन्थाजोबला आरो नों खोन्थायाब्लाबोथ' आइ आफामोना फन खालामखागोन माथो आदामोनहा अब्लानिया मा जागोन नों सानदोंना नोंनि फेमिलियाबो माबादि बुंगोन आं साननानैनो फाग्लि जालायलांसिगोन बेहाय एथबां साननांगौनि अभार थिंकिं खालामनांगौनि गोनांथि गैया हाथरखि आंबो मिथिगौ आइ आफामोना दुखुथ' मोनखागोन जोंनि बाथ्राखौ खोनायोब्ला जोंनि जाथायखौ नाथाय जों जेबो बिदि खालामाखैनोबा जोंथ' दाय गैयाना आरो दायनिगिरि असलि दायनिगिरिखौबो हमगोन जोङो नों टेनसन लानाङा आरो नों सानदोंना आइ आफामोना मिथिबा जों खोन्थाबानो नोंखौबो रायगोन आंखौबो रायगोन आरो यार अके एसे एनैयालाय बुंखागोन बाट नोंसिनि बायदिथ' एकदम नंखाया जोंनि फेमिलिया गुबुननि बायदि नङालै आइनो आंनो खुद खिन्थागोन दानो जि जायो आं एथबां मानि सानबाय थायालै नोंनि आइ बायदि नङा आंनि बिमाया फोथैखागोन आंखौ आं मिथिगौ नोंखौबो आंखौबो आरो एथ'ग्राब गाज्रि सानालै जोंना फेमिलिया बेबायदि आइनि मेगनजों मेगन नायना बुंगोन आङो मानोना आंहा गोरोन्थि खालामखायाखै नालाय गोरोन्थि खालामदोंबासो मेगनखौ नायनो हाया आं थेवबो मेहेर आं जोबोद गाज्रि मोनबाय थाबाय गोसोखौनो मोजां मोनथारासै आं मेहेर मानोबा बेफोरबायदि जाखो जोंनि जिउआव आरे गाबबाय थानानै सलिउसन ओंखाराथ' जारौ है जाम्बि माखौ गाबबाय थायो आंनो दङ नोंखौ लाबोआनो खाबाय माथो आङो अब्लाबो गाबालै गाबना बेबायदि हामा आरे आं दंब्रा आं नोंजों दंखायोना जिखियानो जादा जा जिखि नाम मोना मानो थेवब्लाबो जों नङाबानो जाबायना बास नैबे मेहेरनि आखाया अरायबो नोंजों थाबाय थाखागोन दा टेनसन लानांगौनि खुनु खोथायानो फैया ओमफ्राय दा नों बुंबोला मादि बुंगोन मादैमोना दे बिन्दास थाबाय था नोङो आं बुंगोन ना आं हेन्डेल खालामगोन गासिबो हाथ' दै जोंहा दसे आं दुगैनोलै ओमफ्रायथ' दायो मादैजोंबो नोङो मार्केटावबो थांनो हागोन बांद्राय सानबाय थानाङा जेसेनो सानगोन एसेनो नोंखौ माने गोसोफ्रा नोंना फ्रि जानाय नङा आरोना एसे गोसोखौ फ्रि खालामनो नाजाबानो जाबाय दे दसे थाथ' दै जोंहा मादै दं आबै दं बिसोरबा मालाय लोगो बायदिखा नोंनि रायलायबानो जाबाय आइनो खिन्थानांगौआसो जादोंलै ओंखाम संग्रायाव दंना खोन्थाहैनोसै आङो एसे बोरैबाथ' मोनदों थेवबो उफाय गैया जाबाय नालाय जाथाया खोन्थाथ' नांगोन एसेबाबो जोंखौ बेफोरबायदि मानसिबा जोंखौ नायनायनि नोजोरिया सोलायखागोन मेहेर बेखौ नों बुजियाखै आरो जोंखौ एसेबाबो गाज्रि मोनखाथारगोन ना बिसोर बेफोरबायदिसो होनना बुंबानोथ' आरो नोंखौ आंसो लिंहरदोंमोन प्रसाद जानो ओमफ्राय बेफोरबायदि जाबाय दा आंखौसो बांसिन बायदिसिना बुङोब्ला आं मा बुंगोन सानो खें गिनायसो मोनजोब्बाय आं मादि जाबावगोन हे आफा इसोर मेहेरा आंखौ मोजांखौनो मोनाब्ला बे माबोरै आंखौ हाबा खालामगोन दे आइमोनाबो बुजिनो नांगौ बार्थडेआथ' गाबोनसो आंनि ओमफ्राय थेवबो मानोबा बिराद एक्साइटेड जानानै दं आङो खालि बार्थडेनि थाखायल' नङा हाथरखिनि थाखाय गाबोननि सानावथ' ओरैनोथ' गिफ्टखौ आंसो मोनगोन नाथाय आंसो नोंनि थाखाय स्पेसियेल गिफ्ट लाबायलै हाथरखि स' न'आव थांनायनि सिगां आं होलांखाथारगोन नोंनो दहाय खेबसे हमनायानो ओमफ्रायबा मा जाखोथाय दा फनानो रिंबो जाबावलालै आबा गोरबो माथो नोमफाया फन रायलायनो बुंगासिनो नोंजों नों हमाखैनो आरो वेटिंसो मोनदोंनो दहाय खेबसेयाव
दहाय खेबसे हरफिन सानदोंमोनलै आं मम नाथाय लोगो सासे हरबाय थाबायना बावलायलांबायसो आङो दानाबो ना नोङो बिफानि फनखौनो रिसिभ खालामनो बावलायलायबाय लोगोजों रायलायनानै बेबायदि सोरथो स्पेशेल बा नो वान स्पेशेल आयै बाट लोगो आरोना लोगोजों रायलायो आङो दे ओमफ्रायथ' लोगोफोराथ' इनभाइट खालामजोबखाबाय सोरखौ सोरखौ लिंहरनांगौ गाबोन 9टासोहालागै फैगोन दा बयबो आंथ' हाथरखिखौनो बिराद गोसो गोरबोजों नेनानै दंगासिनो गाबोन ओइ बेथा मा जाखो लिंहरबाय आयै जाय जायखौ लिंहरनांगौ ओमफ्राय गाबोन सफैखागोन गासिबो दे मोजां दे नोंनि बार्थडे जाखांबानो जों न'आव थांफिनोसै आंहाबो अफिसनिफ्राय फन फैगासिनो थांनांसिगोन बेथा बिराद गोबाव थाफैबाय जोङो बेहायनो संसार जाग्रा बायदिसो मोनलायबाय आङो आंनि सेक्रेटारियाबो हेन्डेल खालामनो हालानो बेखायनो आं थांबारनांसिगोन मम एबार थांसै दे ओमफ्राय मा जायो फेरेंगानि खिन्थाना होबानो जाबाय बे बानायना होगोन नोंनो अके दे आयै ओमफ्रायथ' गाबोन माला सोरांबावो न' दे जेबो नङा चलो थाबैनो सोरांगोन बेबो अके आयै बे गोबां आलासियावबो सासेल' आलासिखौ आं जोबोद माने फैजानो लुगैगासिनो आरोना आयै मेहेरमोननि फेमिलिखौबो आं फैजानो लुगैदों दा आंथ' लिंहरखाबायमोन बाट फैना फैयासैबा फैगोनथ' बुंदों आन्टियाबो नोंसिनावथ' आरो कफिबो मोनखायाना साहाखौथ' लोङो दहायबो लोंना फैदोंमोन आङो बनाबो ना अखा हाना सिजोबदों जोंना बेखायनो गेस थाथारनांगौलै नोंसिनाथ' आरो उदाबावसो सङोना औलै थुनथुलि जोंहा गेसखौनो सोनो हायाबा आइसोर बेबायदि जानाय नङालै आंजों बोरैबा हाव हावथार आं बिदि जानो हानाय नङालै बनजों संनानै उदाबाव जाम्बिलाय बेखायनो जेन थेन गेस लादो हायालै थुनथुलि जोंना खामला हाजिरा मावनानैसो जायोना माथो उफायबाव आरो नोंस्रा ओमफ्राय मालाय थुनथुलि नोंहा ड्रेस लाजोब्बाय खोमानो फुजानि लाया जायो सोरबा जाम्बि बा लंपेन्ट टप्स ओमफ्राय बायदिसिना ब्रेन्डेड ड्रेस लाजोब्बाय आं बेग जुथा मिथिगौ ना बाट नोंथ' बायनो हाखायाखै खोमा न' औलै थुनथुलि बहाथो आरो गोजानजों बेरायनांगोन जेबो नङा दे गलापि बिदिनो आंनाव माखासे गानथारि माने खनसे खननैल' गाननाय ड्रेस दङ बेखौ आं नोंनो हरगोन नोंहा जुदि लानायाव एख' प्रब्लेम गैया आं हरगोन दे आरो मा जागोन दे थुनथुलि नाथाय बिनि बदल नों आं जेराव लिङो बेयाव थांनांगोन माब्लाबा आंनि खामानि थिनबा मावनो नांगोन नोङो जागोन दे होदो अब्लालाय दायो नों बासिनानै लाबानो जाबाय बबे बबेखौ लायो आं माखासे दिरुनना होगोन ओरैनो बेजिरायबाय थानो बोरैबा नाङो मालायनाव खामानिखौनो दसे मावफानसां मादैजों उनाव मा जायो जाथोंसै दे दाथ' मादैया जेबो मिन्थिया नालाय मिन्थिबाथ' आंखौ सैनायानो नङालै बनाबो एसे अखा सिदोंहाय बोरैबा जोदोबदों अरानो जोंहां दसेनो बिफायाबो जोंना थावनायखौनो मोनानो माबा गेसाव संनायखौ माबा अदाबाव संनायखौल' जानो बुंबाय थायो बेखायनो दै गुदुं साहाफोरल' फुदुङोहां गेसाव बेनोबा जोंना मेल्ला गोबाव थांबावो गेसा बेखायनो मादै हाथरखि नोङो लाबोदो मादै खामानि दङबा आं मावना होनोसै माथो हारसिं मावजोब्बाय नोंसोरो हर थालांलायनो दिनैसो आलासि जाफैबाय नोङो हां खामानि मावहोबालाय बोरै जानोसै जेन'बा आङो मावफेरै बायदि गावसिनाव फैनानै आं माथो सिगाङावबो मावोमोन बे हामाथो दलद जिरायहैथां बेयाव रायलायहैथां मादैमोनजों आं दङना नै मोनखाजोब्बायानो खावसेयानो जेबो मावनांगौ गैथ'खायाहाय नानि एसेबांबो हाजिरायैथ' थां आलासिया बिदि जाबाय आं जिरायना थानो बायोलै मादै ओरैनो हा नोंना लोगोआलाय बोरो आलासिखौ लाबोना रायलायासैबो नामा बेलाय गथ'आ दङ मेहेरा मादै दाथ' फुजाबो खाथि ओमफ्राय हजों न'आव माबोरै दं नानि नोंस्रा थांनायानो जालाहाय आंहाबो सोलाबथारथ'वाखै नोंसिनिथिंजाय मोजाङैनो दंसाबो मादै गासैबो बिदिनो गेजेराव मालायफोरासो मालाय बयफ्रेन्डनिफ्राय गिफ्टबो मोनबावो नाथाय आंना मेहेराथ' लरफै
जाम्बालै बियो बिदि अखाद गैया गैनायालाय थेवबो नांलायला दे बेफोरखौ गिफ्ट बेखौलाय आंनो होनो हायोना बेनो आंनो दा खालि मेहेरखौल' नांगौ मेहेरखौ दा साननैसोआ फन हरथ'थाराखै मानोबा आंबो हरदोंमोन खेबसे खेबनैल' दिखो ओमफ्राय बारा मोजां रायलायालै दाख्लैफोर मेहेरा एसे मोजां रायलायहांबायमोनलाय दाबा सिरि र' मा खबर दायो हरगोन आं दा मेहेरा मोजां नालाय मानसियाबो जेबो नङा दे सोलिगोन माबा मोनसे जागोन नोंखौ मोनबाथाय मा नांबावगौ नोंखौल' नांगौ आंनो दायो मेहेर दामि गिफ्टखौलाय आङो बायनो हायोना बेनो जोंफोर जाबाय दामि मानसि आङो आंना मेहेर सनाया अखाद गैयाबालाय मा जादु दे आरोथ' आं जादु रोंनायमोनबाथ' आंनि मर्जि बायदिसो सोलिबावगौमोनलै बेखौ नांगौ नैबे हाजिर बैखौ नांगौ बै हाजिर आंबो परिबायदि जादु रोंनायमोनबा आंनाव बेबायदि मोनसे एकदमबारे साननायफोरा जाफुंजोबनायनि गासिबो माबा मोनसे थानाय मोनबा बिदि मेजिक आं फुरा दुनियाखौनो सोलायजोबगौमोनलै आंनि मर्जि बायदि बे जाम्बिल'लै हाथरखिखौबो खबर लाथाराखै दायो नङाबा गाबोन हरगोन आं बेनो मानसिफोरनाव हाजारथा टेनसन डिप्रेसन बिदि दुखु प्रब्लेम्स थायो नाथाय आं टुनटुलिया बेफोरजों बारा लोब्बा लाखिबाय थाया आंनाव 99% हेपि 1% दुखु आरो गोसोआनो खें मोनबाय थाबायलै मा जागोन मा जाया आरो आं खिन्थायाबो बिसोर फैखागोन नालाय बेस्रा हाथरखिखौथ' बुंबाय आं थेवबो आंहासो बिखाया दुब मोनगासिनो ना जेन'बा खिन्थानानैबा मा रिएक्सन होगोन आया बिखायानो गुलुब दुब होनबाय थाबायलै आंना थेवबो बुंसैलै आङो बुंसै र' नै बाबा बेयावसो दङ बाबु औ मादै आलासिखौ लाबोनानै गावहासो बिथिं थाफैबाय हारसिंनो नङा मादै बावलाय आरो बेलाय आलासि नङाना लोगोसो दा आंनि अब्लाबोथ' दा आलासियानो हर थानांगोनबाथ' मोजाङानो जाबाय फुजानि एसे शपिं खालामहैनांगौमोन दख'ना लायनो नांगौमोन आंहा लांफानोसै आं बेखौ बेफोरखौलाय नोंसोरसो मिथिगौ ना मादै लांबानो जाबाय साहा लोंनो लेंहरबाय फैदो दे थांग्रोलाय मादै दे थाब फै मा होनबावनो मादै आंबा मा टेनसन मारै फोरमायनो आंबा मा जाल्लायाव दङ हाथरखिनि फेमिलियाबा दा मा सानगासिनो बेबा जोंनावथ' फैखासिगोन बिसोरो मिथिगौ आं फनसो हरना बुंदों आङो साला फैथोंलै फैबालाय मा दारमास दिनै मोनसेथ' गाज्रि मानसिखौसो जायगा होगासिनो बाहा उन्दैनिफ्राय नुबाय थानाय आंखौसो गाज्रि सानबाय फस्थायनांगोन नोंसोरो उनावसो गम मोनगोन हे इसोर भगबान जेन आंनो गोहो होयो दे आइनो खिन्थानो हानाय मा जाखो आबा मा खोथामोन आंजों रायलायथारनोसै नों आंखौ बारियाव लिंबोथारबाय बिथिं खनायाव मा जाखो आबा माबि आयै हाथरखियासो जोंनाव फैदोंना मा ना न'आव माबाफोर दावराव जादों दावरावा हाथरखियानो आंखौसो जादोंलै आयै मा दावराव जानो नोंजों हाथरखिजों दावराव माने बिसिनाव सासे आलासि दंफैयोमोन आयै बिनि बिबाजैनि फंबाय दानाबा बे फैनानै ना हाथरखिजों रावबो गैयामोन आरोना बिसिनाव आंखौबो दालाय लिंहराखैमोन होनबा प्रसाद जाना आंथ' थांबाय दाना रावबो गैयैखौ चान्स लानानै हाथरखिखौ बियो जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन आरोना आंथ' डाइरेक्ट खोन्थाखागोन नोंनो मा होनदों नों आबा औ आयै सिदा खोथा डाइरेक्ट खोथा ओमफ्राय आं थांनाय लगे बेफोरबायदि हाथरखि होख्रावनायखौ खोनाबाय ओमफ्राय दाना आं बेखौ होबायबोमोन खननै खनथामसो बिखौ बुबायबोमोन आङो दाना बे समावनो ना बियो एकदमबारे जोंखौसो उल्था फासायबायब्रा बिसिनि फेमिलियाबो मोनफैबायना आंखौ हाथरखिजों नाख्लायहरबाय दाना बे समावनो फेमिलिया नुफैबायब्रा जोंखौ सानैजोंखौ माने गोलैबायना बिसिनियाव दाना उल्था बुजिबाय जोंखौ बायदिसिनानो दानाबा आंखौसो हाबा खालामनांगौ नों मेहेर हाथरखिखौ नों बेखौ गाज्रि खालामनो नागिरदोंमोन बायदि नोंजों बेजों रिलेसन दं मा दं बायदिसिना होनबायलै ओमफ्राय आयै
आयै हादरखिखौ ना आंनो हरफाखाथारबायब्रा हाबो खालामथारनांगौ नों उनाव खोथा सोलायगोन नों नङाबा बिदि होननानै इसोर मा बुंदों नों आबा बेफोरखौ आइलै आं हाबा खालामा आं हादरखिखौ गोसो थोआथ' माने बेखौ आं बेस्ट फ्रेन्डसो सानोना आरो आं बेजों जेबो बिदि लेनदेन जाखायाखैथ' माने जोङो सानैजों इदि जेबो गाज्रि रिलेसनावबो थांखायाखै न' आयै माब्लाबाबो सानखायाखैबो आं बिदि मा होनदों नों बेफोरबायदि जादों मेहेराबा